बिबिजन गावखौ दायनिगिरि खालामनानै जुनारसालिया गोजान थांनायाव सैथोना बेनाव गाखोनानै जोबथारा बे दिन्दां फाथिना थैनांगो जेबो जुनारफोरनि बिबिनि गोसो गाबबाय नामा आं फाबाव गोग्लैखाबाय इनाय फाब मावखाबाय आं पापिखासै आं दिनै बै पापिखौ इसोरा अननाय नंला बिबिनि होननानै जोङो जुनारफोरनि गोजान जिसुनिफ्राय गोजान बहाबा गथ' खालामबाय बहाबा गावनि मावनाय पापनि थाखाय गोदाव सोराव जिउ लोंनानै गावखौ दिनै बिबायदि साननानै गावखौ बिबायदि हगारलायोब्ला जुनारफोरनि जागोन आन्दायगाफोर नाथाय जोंनि गाबनाया पिथरनि बायदि गोसो गाबनाय जागोन पिथराबो खनसे नङा खनथाम बे जिसुखौ फोलादों नाथाय बिनि फोलानायाव गोसो गाबनाया जिसुनि खाथियाव फैफिनदों बिखा सोलाय मोजां फरायता पिथर जेब्ला गाबदोंमोन गिदिरनि जारिमिनाव जों फरायब्लाबो पिथरनि मेगननि मोदैया थैजासिम राननो रोङाखै थैजासिम मेगननि मोदैया राननो रोङाखै बियो खनसे नङा खनथाम फोलादों आरो बे समाव दावला गेसेरबाय बे दावला गेसेरनाय समाव जिसुनि मोखांजों आरो पिथरनि मोखांजों गोग्लैदों बेखौ जेब्ला बिसासारियाव अब्ला बे फारसे खनायाव बिखा सौजि गाबदों आं नोंखौ थगायबाय आं नोंखौ सिनायनानै बुंबाय आंखौ अननानै निमाहा बादि रक्तफोर गाबनानै गोसो गाबदों आरो बे फोरबोनियाव फैफिनदों जोंनि गोसो गाबनायाबो अन्दायगाफोर दाय मावब्लाबो इनाय पाप मावब्लाबो जों गोबांथार फोरबोनि सिगाङाव दाय मावबाय पाप मावबाय फोरबोनि दर्शकफोरखौ जों सेफायजोबनायब्ला जोंबो पिथरबादि गोसो गाबनानै फैफिनदों जिसुआ बेखौ अनो जायनि थाखाय दिनै बेखौ गिबि दिनै दौरि फसंबाय फसंबाय जोंबो दिनै पिथरबादि गोसो गाबनानै बे रिथिनि गेजेरजों फैफिनोब्ला जोबनो गैयै अननायखौ मोनफिनगोन मागदाला मारियामा सासे पापि हिनजावब्लाबो इनाय पापाव देवफोरनो जाग्राब्लाबो दिनै फोरबो जिसु ख्रीष्टआ बेखौ अनबाय आरो बेखौ निमाहा होबाय आरो दिनै बेखौ निमाहानि गेजेरजों अखा नायनोसै दावला गेसेरनायाव बिसोरनि सिगां दर्शन जादों नाथाय बे बुङाखै ओइ पापि हिनजाव नों देवफोरनो जाग्रामोन नों जिनाहारि खालामग्रामोन आं नोंखौ सिनाया बे बाथ्राखौ बे बुङाखै बे अनबाय बे निमाहा होबाय आरो मागदाला मारियामा आरो पापखौ मावफिनासै जोंबो दिनै बेबायदि मागदाला मारियामबादि गोसो गाबनानै गाबै फोरबोआव फैफिनोब्ला जिसुआ जोंखौबो अनगोन हाजार पाप मावदोंब्लाबो इनाय पाप मावदोंब्लाबो जों फोरबोनि सिगाङाव दाय मावदोंब्लाबो फोरबोनि खाथियाव जों फैफिनदों फोरबोनिखौ जोङो अनसायफिनदों आरो जोंनि मैफोराव जों फोरबोखौ जायगा होफिनदों जों जानो नाङा जुनारफोरनि जानो नाङा जों गोदान गोबांथार जेरै पाप